खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो गासैखौबो जोंनि चेनेलसिम मिस जया चेनेलसिम बरायबाय लाइफआव दिनै जों आब'जों फार्स्ट टाइम फट'शूट खालामनांगोन माने बिनि एक्सपिरियेन्सखौ जों मोनाखै स' बे फट'शूटनि एक्सपिरियेन्सखौ जों दिनै लानो थांनो नागिरदों आरोना दिनैनि भिडिअ बेनो जाहैगोन जों ब्लग भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना नायलांबाय थानांगोन आरोना जोंनि भिडिअखौ मा खालामो मा मायो बोरै जायो बिनि एक्सपिरियेन्सआ बोरै जायो बोरै मोनखो जों बे फट'शूट खालामनानै बेखौ उनाव लास्टाव खोन्थागोन स' लेट्स गेट स्टार्टेड फट'शूट खालामफैदो ओइनो बाबुआ इयाव दोङो केमेरामेना जोंनिया इतनी दूर से दिखाना पड़ेगा क्या इयावनो जगासिनो नामा फाय हारसिं फट' उथिनो फैदोंमोन नै जोङो गामिनि फख्रि मोनफैबाय नै रायजोनि फख्रिमोन रायजोनि फख्रि इयो सिगां जों इयावनो थायोमोन गामियाव ओमफ्राय ओइनो फांसे फाख्रि बिफां दंमोन आरोना गामिनि फख्रिफोरा फांसे फाख्रि बिफां दंमोन आं सिगां खेबसे साइकेल सलायनायाव फारनिफ्राय इदि सलायखायोबोनायाव ओमफ्राय इदि फाख्रि माबायाव फाख्रि बिफाङाव खुनलायनानै गोलैदोंमोन आरोना जि स्पिडाव फैनानै आं गोलैफैदोंमोन र' आं बिफांखौ खोन्थिनि नोंसोरनो नायनोमोन फारा सिगां मार गोजौमोन दा एसे गाहाय जालांबाय बेनिफ्राय इदि सलायखायबोनायाव आं नै बे फाख्रि बिफाङाव खुनलायना गोलैदोंमोन साइकेलजों जों फैबाय थानायावनो बाबुआ जोंखौ फट' थिखांबायानो नायनि र' मादि जाखो नायनि केटलि नुदों नामा बया नुवाखै एक्सुवेलि इयाव नुवाखै मबाइलाव नैबा आंबो बोरै थाबायनानै मा जंगल जाजोब्बायना बेलेगथार जाबाय फिसाथार नुदों आं फारामखौ सिगां गिदिरथारनिमोन सोर खासे बाबुआ नोंसानि सोरबा सिनायाखै ए मा नाम बाबुनिलाय सिनायहालालै आङो बावफोर नाम मोनाखै लोगोफोर फट' थिखांनो एबार थाबायनानै थांसै जों आगिदां दैखिनिफ्राय ओमफ्राय बाबुआ दैखिनिफ्राय थिखांगोन जोंखौ र' nih kameramen Ini gua foto mana video खालामगासिनो माने ये दासो UKG जाबायना रोङाखै जोङो फट' पस्ट होनो बाबुना जोंखौ सिखायनानै होगासिनो ओमफ्राय जों उथिगासिनो आरोना दे खबर दोनगोन luar naik deh. Apa namanya bisa? Oh ini susah mewah begini itu. Apa? Foto dulu nanti. Sampai tak.
Oh. Ning besar deh. Angga welcome tadi. Saya benar. Digital camera yang mal. Mau jadi? Tuh dia malah tuh dia ini deh. Kameramen. Oh, aku langsung balik. Kita barang ke buku pada luar. Dia ada bernur lain nanti gini. Enggak, bodoh ke dunia nama. Dia nanya ini. Udah. Ini sepeda. Ini lagi जों दा फंबायजों फट' दिखांग्रोनोसै Video 판단하는 회사 자식들이 나야 페이스. ini coba ini selala dulu. 하이데드 하이데는 하자만 많이. 콜라피스. 코나무리 꼬미. Basban Kidos. Babu sabi kayo untuk na? Karin sabi kagalaw mo na. Diyan ba nasa kuna lagam chicken tata. Babu tata. Tata. Ang